आङो बुंहरसेयावबो नोंथांमोनहा जुदि मानियाबा आङो माने नोंसिनि चेनेलावनो प्रब्लेम जागोन आङो कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन। स' हेल' गाइस दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै बयबो मिन्थिखाबाय आरोना लोगोफोर आरो माने जोंहा आब' कनजितानि माने मिउजिक भिडिअखौथ' बयबो नायखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर बिनिफ्राय माने दा माने आब' कनजिताया माने मोनसे भिडिअ लाबोदों आरोना माने जाय माने आब' कनजितानि मिउजिक भिडिअखौ माने डाउनलड खालायनानै आपल'ड खालायदों मानो होनोब्ला बिनि सायावनो माने आब' कनजिताया मोनसे भिडिअ लाबोदों आरोना ओमफ्राय जाय माने आब' कनजितानि माने मिउजिक भिडिअ दा ओंखारनायखौ माने जाय माने आपल'ड खालायदों मानो होनोब्ला डिलिट खालायनो थाखाय खावलायबाय दं आरोना आब' कनजिताया बिनिखायनो आं बे भिडिअखौ आपडेट लाना फैबाय आरोना नोंथांमोननिसिम लोगोफोर सोरबाफोर जुदि माने आब' कनजितानि माने मिउजिक भिडिअखौ आपल'ड खालायदोंबा माने थाबैनो माने डिलिट खालामना ला आरोना मानो होनोब्ला आब' कनजिताया माने वार्निं होदों आरोना मानो होनोब्ला दाननानै लायाबा माने आब' कनजिताया माने कपिराइट स्ट्राइक हरनायनि माने खोथा होदों आरोना माने नङाबा थाबैनो माने दाननानै ला आरोना जाय माने फेसबुक पेज बा इउटुबफोराव होदों माने थाबैनो दाननानै ला आरोना नङाबा माने उनाव गावसोरनिसो माने खहा जागोन आरोना मानो होनोब्ला मनेटाइज जानाय चेनेलावथ' माने कपिराइटफोर फैबा माने एसे प्रब्लेम जायो नालाय लोगोफोर बिनिखायनो माने थाबैनो माने बे आब' कनजितानि माने मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर आपल'ड खालायदोंबा दाननानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आब' कनजिताया मा बुंदों बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना आङो बे भिडिअनि गेजेरजों माने फंनैसो खोथा नोंथांमोनखौ बुंहोनो नागिरदों आंनि भिडिअखौहाय नोंथांमोनहा जाय भिडिअ होनानै लादों इउटुब बा फेसबुक नोंथांमोनहा अननानै भिडिअखौहाय दाननानै ला नोंथांमोनखौ आङो बुंनो सानो माने बयनावबो माने बयबो मोनसे चेनेल खुलियोबा मोनसे पेज खुलियोबा बुहुत खस्थ'जोंसो माने साक्सेस जानो हायो माने बुहुत खस्थ'जों फोथांनानै लाखिनांगौ जानानै फैयो नालाय बेनिखायनो आङो नोंसोरखौहाय आंनि गोसो गोरबोजोंहाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे नोंसिनि चेनेल नोंसिनि पेजआव प्रब्लेम जायैनि सिगां नोंथांमोनहा भिडिअखौ दाननानै लायो आङो बेखौहाय नोंथांमोनखौहाय खावलायहरनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहानो मिथिखायो मोनसे एलबाम भिडिअ मोनसे लाबोनांगौबा बेसेबां खस्थ' जायो बेसेबां फैसा खरस जायो मायो होननानै नोंथांमोनहा मिथिखासेयावबो नोंथांमोनहा जायबा साफा सानै नोंथांमोनहा मानो फुल भिडिअ होनानै लायो नोंथांमोनाथ' मिथिखायो हगारनो मोना भिडिअखौ बिदि फुल भिडिअ मालायनिखौ खावनानै होनो मोना होननानैहाय थेवबाबो नोंथांमोनहा होयो अननानैहाय प्लिज नोंथांमोनहा आदा बा आब' जाय साफा सानै जोङो नुदों हगारनानै लानाय नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ दाननानै ला जुदि नोंसोरो आंनि गोसो गोरबोजों आं गुरैयै खावलायहरनायखौ नोंसिनि चेनेलनि नोंसिनि पेजनि आरो नोंसिनि फारसे साननानै आङो माने दायो वार्निं बुंहरनाय जाबाय नोंथांमोनहा नोंसिनि चेनेलाव जेबो प्रब्लेम जायैनि सिगां भिडिअखौ आं दाननानै लायो बेखौ आङो माने नोंथांमोनहा दाननानै लायो आं बेखौ माने नोंसोरखौहाय बुंहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय आङो माने आङो बुंहरसेयावबो नोंथांमोनहा जुदि मानियाबा आङो माने जेन'बा नोंसिनि चेनेलावनो प्रब्लेम जागोन आङो कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन बेखौनो आङो बुंहरनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों जाहाथे नोंथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेम जायैनि सिगां नोंथांमोनहा आंनि फुल भिडिअ होनानै लानायफोरखौ जाय होनानै लादों अननानै दाननानै लायो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बयखौबो बरायबाय जाय आंनि भिडिअखौहाय फेसबुक बा इउटुबावहाय 2 मिनिटनि बारा आपल'ड होनानै लादों हगारनानै लादों नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ दाननानै ला नोंथांमोनहाथ' बयबो मिथिखायो मोनसे भिडिअ लाबोनांगौबा बेसेबां खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोनहा नोंसिनि चेनेल आरो नोंसिनि पेजआव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा भिडिअखौ दाननानै लायो आङो बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोजों खावलायहरबाय आरो नोंथांमोनहा बुंहरसेयावबो जाय साफा सानै आंनि फुल भिडिअ हगारना लादों बिसोरो मानियाबा आङो माने कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन अननानैहाय नोंथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेम जायैनि सिगां भिडिअखौ दाननानै ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर जुदि माने आब' कनजितानि बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर जुदि आपल'ड होबाय बायदोंबा फेसबुक बा इउटुबाव अननानै दाननानै होदो आरोना मानो होनोब्लाथ' आब' कनजितायाबोथ' माने हाजिरा लानानैसो माने बिसोरखौ माने गावनि मिउजिक भिडिअआव माने बिसोरखौ माने लाफादों जानो हागौ आरोना माने हाजिरा दानि जुगावथ' रावबो ओरैनो फैया नालाय मानो होनोब्लाथ' नोंखौ माने सोरबा भिडिअ केमेरा लांबाबोथ' माने नों माने भारासो लाना फैयो आरोना जेरै माने दा आब' कनजितायाबोथ' माने बेफोरबायदि केमेराफोरखौ माने भारासो लाबोदों जानो हागौ आरोना आरो बे दा जाय केमेरामेन बिसोरखौबोथ' माने भारासो लानानै फैदों जानो हागौ बेखायनो माने सोरबाफोर जुदि होबाय बायदोंबा डाउनलड खालायनानै गावसोरनि चेनेलाव मानो होनोब्ला दाननानै ला आरोना थाबैनो मानो होनोब्ला कपिराइट होबाथ' माने
मनेटाइज जानाय चेनेला एसे प्रब्लेम जानो चान्स थायो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बिदिनो मोननै मोनथाम कपिराइट नांबाथ' माने बुरजा कपिराइट नांबा माने डिमनेटाइज जानो चान्स थायो आरोना चेनेला बिनिखायनो माने दाननानै लाबा मोजां आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि आपल'ड खालायफ्लांदोंबा थाबैनो दाननानै ला आरोना मानो होनोब्ला आब' खनजिथायाथ' माने बुंखादों माने बे साननैसोनि गेजेराव दाननानै लायाबा माने कपिराइट होगोन होननानै बिनिखायनो माने सोरबाफोर जुदि होफ्लांबायदोंबा अननानै दाननानै होदो आरोना लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय आरो लोगोफोर बेफोरबायदिनो माने गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर दे बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय।